खुलुमबाय दिनैनि बड'लेण्ड एंखं स्टुडिअ आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ कार्बि आंलंआव पुलिसनि सिग्रोमनायाव 412 ग्राम हेर'इनजों लोगोसे सानै एरेस्ट आसामाव हा दालालनि हेंथायै पुलिसनि गोख्रों नोजोर सा 400निबो बांसिन दालालफोरा हमजादों क'क्राझाराव फेक एनकाउन्टारनि सायाव नायबिजिरनाय होनो गिबि मन्थ्रिया खोथा होबाय क'क्राझारनि एएसपी सुरजित सिंह पानेसरा नंखाय एनकाउन्टार खालामनानै हिर'निफ्राय 0 बिमुं मोननायनि लामायाव उपेन काटारिनि आलायारन थियेटारा आबुं नायजाब गोरोन्थिजों समबारनिफ्राय बलांगुरियाव आगान होजेनबाय बाक्सा आरो क'क्राझारनि हान्थियारिफोरनि थाखाय मोनसे गोदान सिबिथाय चिरां जिल्लानि रुनिकाटा फरेस्ट रेन्जआव बोखांनो हादों मासे हाथाय दानस'जानाय गोथै मैदेर अजय देवगननि हिन्दी सावथुन मैदानआ 12 अक्ट'बर खालि रिलिज जागोन बिजनेस सासे हानि दालालजों लोगोसे 10 नं लाट मण्डला पुलिसजों हमजादों दानिया दङ आबुं रादाब आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों बिथोन बादियै सार्केल अफिसाव हा बायनाय आरो फाननायनि सायाव दालालनि खामानि मावग्रा माखासे दालाल चक्रखौ सिनायनानै पुलिसआ गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय गासै सा 400निबो बांसिन हानि दालालफोरखौ एरेस्ट खालामदों बेनिनो कामरुप मेट्र'निफ्राय सा 22 कामरुप गामिनिफ्राय सा 52 बजालि जिल्लानिफ्राय सा 18 नलबारि जिल्लानिफ्राय सा 20 बरपेटा जिल्लानिफ्राय सा 6 डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय सा 10 बङाइगाव जिल्लानिफ्राय सा 14 जरहाट जिल्लानिफ्राय सा 9 धुबुरीनिफ्राय सा 8 लखिमपुरनिफ्राय सा 10 बिश्वनाथनिफ्राय सा 14 आरो देवरगाव गोबां हानि दालालखौ समबारखालि पुलिसआ एरेस्ट खालामदों आरो मंगलबारखालिबो गोबाङानो पुलिसनि सिग्रोमनायाव हमजाबावनो हागौ होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों थांनाय शुक्रबारखालि एएसपी सुरजित सिंह पानेसरा नंखायै सानै बर' लाइमोनखौ यूएलबी साजायनानै फेक एनकाउन्टार खालामनाय जाथायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नायबिजिरनाय होनो थाखाय खोथा होबाय अदेबानि दासिमबो इनक्वायरि अफिसारनि मुंखौ फोसावथ'नाय जायाखै बे बाथ्राखौ आसाम आयेन आफादनि मासिगिरि बिश्वजित दैमारिया गावनि फेसबुक पेजआव फोरमायदों गमामायैनो नायबिजिरनाय हाबाया मोजाङैनो जालाङो बयबो गोजोननाय मोनगोन बेनि थाखाय जायफोरनाव सोंगोन बिसोर थि खौरांखौ होथों होननानै बिश्वजित दैमारिया बुंबावदों आथिखालाव सुरजित सिंह पानेसरा गावनि एफिसिनि केसखौ लानानै नायबिजिरगासिनो दङ नाथाय नंखाय एनकाउन्टार खालामनाय दायाव गावनि सायावनो नायबिजिरफिनजानाया जोबोर साननो गोनां बाथ्रा क'क्राझार जिल्लानि उल्टापानि लंसुं जाहाराव सालगुरि गामिनि जोंसार मुसाहारि आरो टिपकाइनि जनक कुमार ब्रह्मखौ क'क्राझार जिल्लानि एएसपी सुरजित सिंह पानेसरा नंखाय एनकाउन्टार खालामनानै आथिखालाव हिर'निफ्राय 0 बिमुं मोननायनि लामायाव आगान सुरदों मानो होनोब्ला बे आईपीएस अफिसार एबा आथिखालनि क'क्राझार एएसपी सुरजित सिंह पानेसरानो आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि जाख्लनायनि सायाव नायबिजिरदोंमोन आरो बयनिबो गाहाम हामलायनाय मोनदोंमोन नाथाय डिब्रुगड़निफ्राय क'क्राझाराव पस्टिं फैनाय लोगो लोगोनो बिनि बिखायाव थाखोमानाय गोसोम दागोआ ओंखारबोबाय बर'नि गोबां माहारियारि आफादफोरा बे जाथायखौ सोंखारिनायजों लोगोसे बे फेक एनकाउन्टारनि जुडिशियेल इनक्वायरि जानांगौ होननानै बर' थुनलाइ आफाद एबसु बर' रेबग्रा जथुम बीएसयू बीजेएसएम कंग्रेस दोलो क'क्राझार आयेन फरायसालिमानि फरायसा आफाद बड' वुमेन जास्टिस फराम आरो गुबुन गुबुन आफादफोरा दाबि खालामदों बेनि अनगायैबो हिउमेन राइट्स कमिसनावबो केस फाइल खालामनो थाखाय माखासे आफादफोरा साखाफारा जानायखौ नुनो मोनदों मानो होनोब्ला बैसोर सानैयादि एनकाउन्टाराव थैयाखै आरो बिसोरखौ बुथारखांनानैसो नंखाय एनकाउन्टार साजायदों बेनि गोबां फोरमानखौ रायजो राजाया मोनजोब्बाय सानसेमानि सेरफांगुरि थाना लकआपआव थाखानाय सुबुंखौ लुंसुं जाहाराव लांनानैसो गावथारहैदों बे बाथ्राया आथिखालाव बयनिबो खोमायाव हाबजोब्बाय ओजोंहाय बिटिआर सरकाराबो नायबिजिरनाय होगोन होननानै खोथा होदों 20 सेप्तेम्बर खालि 12 घन्टा बिटिआर बन्द जालांबाय गोबां फरायसालिमानि फरायसाफोरा बे नंखाय एनकाउन्टारखौ सोंखारिनानै दायनिगिरिखौ साजा होनांगौ होननानैबो खोमसियाव केन्डेल सावनानै ब्लेक डे फालिलांबाय उपेन काटारिनि आलायारन थियेटारा आबुं नायजाब गोरोन्थिजों 20 सेप्तेम्बर समबारखालि बिजनी हालामनि बलांगुरियाव सेथि हराव सिगां एबा गिबि खेब दिन्थिफुंजाबाय उपेन काटारिनि आबुं नायजाब गोरोन्थिया बलांगुरि दालाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों आलायारन थियेटार हलाव दिन्थिफुंजाबाय फोरमायनो नांगोन दि सानथामनि हाबाफारिजों दिन्थिफुंनो लानाय गांथाम नायजाबफोरनि गेजेराव उपेन काटारिनि लिरनाय गोरोन्थि आबुं नायजाबा 20 सेप्तेम्बर समबारखालि दिन्थिफुंजाबाय मख'नो गोनांदि उपेन काटारिनि लिरनाय आबुं नायजाब गोरोन्थिखौ दिन्थिफुंनो लानायनि आगोलावनो
आलायारन थियेटार हलाव दिन्थिफुंनो लानाय गिबि सान महरै गिबियावनो बेखेवनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बेखेव आलासि महरै बाहागो लादोंमोन सुबाइझार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि नीलेश्वर नार्जारि आरो मददगिरि महरै दंफायोमोन UN एकाडेमि बलामगुरिनि गोरायुं देंखो ब्रह्मआ। फोरमायनो नांगोन दि दिन्थिफुंजानाय गोरोन्थि नायजाबाव टिपु गौतम पामपुलि निजोम माइनाव आरो गोबांसा महरगिरिफोरनि गोख्रों फाव खालामनायजों उपेन केरकातारिनि लिरनाय आबुं नायजाब गोरोन्थिया जाफुंसार जानो हानायजों लोगोसे गोबांसा नायगिरिफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हादोंमोन। बेजों लोगोसेनो फोरमायनो नांगोन दि देग्लायनि बोसोराव बे दिन्थिफुंनायानो गिबि आगान बिगोमा उपेन केरकातारि आरो रुक्मिणी केरकातारिनि आलायारन थियेटारआ। मख'नो गोनांदि 21 सेप्तेम्बर अदेबानि दिनैनि हराव आलायारन थियेटार हलाव दिन्थिनो लादों अनारु बसुमतारिनि आबुं नायजाब केनभासआव बिनि सावगारि। बाक्सानिफ्राय क'क्राझारसिम थांलाय फैलाय हान्थामेलानि थाखाय गोदान सिबिथाय बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बेखेवदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय महरिपारानिफ्राय BDC सदर थावनि क'क्राझारसिम थांलाय फैलाय हान्थामेलानि थाखाय बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट गोदान सिबिथाय बेखेवदों। बे गोदान सिबिथाय बेखेवनाय हाबाफारियावनो BDCनि हान्थामेला बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिया बाहागो लानानै बेखेवनानै होयो आरो फोरमायो दि सासे लामा हान्थियारिया 280 रांजों बाक्सानिफ्राय जागायनानै क'क्राझारसिम सहैनो हागोनखौ आरो माखासे सान सिगांनिफ्रायनो बाक्सानिफ्राय क'क्राझारसिम थांलाय फैलाय लामा हान्थिनायाव जेंना नुजाथिनाय साफ्रोम लामा हान्थियारिफोरनि थाखाय बे गोदान सिबिथाया गोजोनथाव खौरां होननानैबो खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि गोबांसा लामा हान्थियारिफोरनि लुबैनाय बादियैनो बे गोदान सिबिथायखौ होनाय जादों आरो बे गोदान सिबिथाया महरिपारानिफ्राय नावकाता नाग्रिजुलि रङिया जानानै BDCनि सदर थावनि क'क्राझारसिम थांगोन। बेजों लोगोसे फोरमायनो नांगोन दि फुंनि 6 रिंगायाव महरिपारानिफ्राय खारजेनगोन आरो क'क्राझारनिफ्रायबो बेलासिनि 4 रिंगानिफ्राय फैफिनगोन। हाथाय दानस'जानाय मासे गोथै मैदेर बोखांनो हादों चिरां जिल्लायाव। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा फरेस्ट रेन्जआव बोखांनो हादों मासे हाथाय दानस'जानाय गोथै मैदेर। मोनथिनाय जायोदि दाउस्रि BCDCनि सिङाव थानाय ब्रह्मपारा गामिनि खाथिनि हाग्रायाव मासे हाथाय दानस'जानाय मैदेरनि गोथै सह जेराव दिनै फुंनि समाव गामिनि गोबांसा सुबुंफोरा मैदेर थैनाय जायगासिम सहैनानै नुहैनो हादों। मख'नो गोनांदि मोसौ गुमग्रा सासे लावखारा 20 सेप्तेम्बर समबारखालि मोसौ गुमबाय थानाय समावनो मासे गोथै मैदेरखौ नुनो मोन्दोंमोन आरो गामियाव खिन्थाफैदोंमोन आरो गामिनि सुबुंफोरा जाथायसालियाव सहैनानै हाथाय दानस'जानाय गोथै मैदेरखौ नुहैनो मोन्दोंमोन। बे बिथिङाव चिरां जिल्लानि फरेस्ट मावख'गिरि एबा DFO ब्रह्मानन्द पाटवारिया खौरांगिरिनि सोंनायाव बुंदों दि बे जाथायनि सायाव आथिखालाव हाग्रा बिफाना नायबिजिरगासिनो दङ आरो दायनिगिरिखौ हमनो थाखाय थाबैनो राहा लागोन। गोदानै फैनो गोनां फावखुंगुर अजय देवगननि सावथुन मैदानआ रिलिज जासिगोन। फोरमायनाय जायोदि गोदानै फैनो गोनां अजय देवगननि सावथुन मैदानआ अक्ट'बर दाननि 15 खालार खालि रिलिज जासिगोन। बे सावथुना आबुं हिन्दी रावजोंनो फोसावजानो गोनां सावथुन। बे सावथुनखौ अमित शर्मा रविन्द्रनाथआ बिथोन होनायजों फैगौ अक्ट'बर दाननि 15 खालार खालि रिलिज खालामजानायनि लामायाव फैबाय आरो अजय देवगननि गोदानै फैनो गोनां हिन्दी सावथुन मैदाननि अफिसियेल ट्रेलाराबो फोसावजाखांबाय। मख'नो गोनांदि बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों जी स्टुडिअ'ज बनी कापुर अरुणाभा जय सेनगुप्त आरो आकाश सावलामोना आरो गोदानै फैनो गोनां मैदान सावथुनावनो अजय देवगनजों लोगोसे प्रियामणि गजराज राव आरो चंद्रनील घोषमोनखौबो नुनो मोननाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। रां घुस जानाय आरो जाख्ल'नायनि हेंथायै दुलाराय आसामावनो पुलिसआ संदाननानै गोबां सार्केल अफिसाव थानाय घुस जाग्रा मण्डल आरो दालालफोरखौ हमनायनि बे अभियानाव बिजनीआबो बारग'वाखै। मंगलबारखालि बिजनी सार्केल अफिसाव पुलिसआ संदाननानै 10 नं लादनि मण्डल रमानाथ बर्मनजों लोगोसे हानि दालाल 2 नं सप्पारिगुरि गामिनि फखरुद्दीन आलीखौ एरेस्ट खालामदों। लाद मण्डल रमानाथ बर्मननि न'आ बिजनी कावाटिकायाव होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। बेनि अनगायैबो बिजनी पुलिसआ मिथिहोबावदों दि मणिपुर लादनि मण्डल अखिल रायखौबो हमनो थांदोंमोन नाथाय चेन्नाईआव देहा फाहामनो थांदों। बेखायनो पुलिसआ अखिल रायखौ एरेस्ट खालामनो हायाखिसै। जायफोरा हानि जेंनाजों भुगिनांदों बिसोरो पुलिसनि भिजिलेन्स जानबुं नाम्बार 6026291203180004537672146295 आरो 0361462295 आव फन खालामनानै गावबा गावनि अजदखौ होनो हागोन होननानै आसाम सोरखारनि नखर बिफाना फोसावदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानखनि सुलुं बादियै गाबोन बुधबार 22 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै
क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।